दाउदैदै सनारा खुलुमबाय लोगोफोर गिबिसिनथारावनो जोंनि बासागिरि आफा इसोरखौ हामबाय होयो लोगोसे नोंथांमोन साफ्रोम नायगिरि भिउवार्स नोंथांमोनखौबो हाजासे हामबाय होयो दायो आं दंफैयो नैबे जाय उन्दै गथ'ना गोरलै बियो आङो 1 मान्थआनो जासिगोन जाबायानो होनदो जाबाय ने 1 मान्थ बारबायानो जाय गथ'आ हार्ट प्रब्लेम जानानै गुवाहाटीयाव जोंनि आसामावहाय हायालासिनो बेयाव बेंगलरावहाय ट्रान्सफार हरदों आरोना थ' बे गथ'आ दिनै आं बे गथ'खौ नायनो फैदों बेनिफ्राय बहुत गोबावसैमोन आं फैगोन होननानै आं सम होनो हादिया आरोना बे गथ'नि थाखाय अब्लाबो आं दिनै थारैनो नुजाफैनो हाबाय नायफैनो मोनबाय गावनि आखाइजों बामनो मोनबाय आरोना जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ बिनिफ्राय लोगोसे मा होनो गथ'नि बेमाराबो दायो रिलिज जाबाय मोजां जाबाय मोजाङाव फैबाय दायो चेकआपनि थाखाय आरो 6 मान्थनि उनावहाय चेकआपआव खालामबावनो थिनदोंनो गुवाहाटीयावनो जा बेंगलरावनो जा आरो जेनेबा बिसोरो रिपर्टखौ रिजाल्टखौ मोनोब्ला बिसोरो चेकआप खालामबावनो लेंहरबावगोन आरोना थ' दायो बिथांमोना टिकेटआ अलरेडि कनफार्म जाबाय खोमा फैयाखैल' सफैयाखैल' टिकेटआ कनफार्म जाथ'वाखै ने सरि टिकेटखौ एप्लाइ खालामना दोनबाय जाहैदों बेनिफ्राय कनफार्म जाबानो बिथांमोना आसाम फारसे आवगायलांनो हासिगोन आरोना हस्पिटालनिफ्राय अलरेडि रिलिज जाबाय जानो गथ'आ दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना आङो माने मिनिदों आंजोंहाय एकदम मिनिस्लु रायदावबानो बिदि आरोना नै दायो जास्ट गाइखेर जानानै उन्दुलांबाय बे गथ'आ ओमफ्राय गोजोननाय मोनदों गोसोखौ माने आङो फैनो होननानैनो आं समखौ दिहुननाया आंनि हौवायाबो आंबो हारसिं फैनो हायालाय मानो होनबा बहुत गोजाननि खोथा नालाय बेनिफ्राय आंनि हौवायाबो स्कुलाव मावनायलाय स्कुलाव दिनावहाय सानावहाय सुटि मोना मोनायावल' ओमफ्राय दा आंबो मा होनो बिनि सुटि दिनावबाथाय आं सुटि मोना आंनि सुटि दिनाव बे सुटि मोना जायो आंनि हौवाया बिनि थाखाय आङो दिनैसो बहुत गोबावनि उनाव आङो एकदम मोनाब्लाबो आं फैबाय आरोना गोजोननाय मोनदों आं गोसोखौ दिनैहाय बिथांमोनखौ दसे समब्लाबो आङो नुजाफैनो हानायनि थाखाय आरोना थ' नोंथांमोननि आर'जनि गेजेरजोंबो आरो डक्टरफोरनि मोजां ट्रिटमेन्ट लानायजों आरो बिमा बिफानि अननायजों गावनि फिसाखौ अननायजों ना स्ट्रंलि हेफाजाब होबाय गावनि फिसाखौ अनबाय आरो जायबाबो गावनि फिसाखौ अनखायो नङा होमबा मोजांबाबो गाज्रिब्लाबो स' बिमा बिफानि खस्थ' खालामनायजों दिनै मोजां देहाखौ मोनफिननायखौ नुफैबाय आरोना जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौहाय माने बिथांमोननिसिमबो आरो लोगोसे नोंथांमोन नायगिरि भिउवार्सफोर नोंथांमोननि आर'जनि गोबाङानो आर'ज खालामदों जोंनि फोथायारिफोरा ना गोबां आर'ज खालामदों नोंथांमोननि आर'जनि गेजेरजोंबो इसोरा बिनायखौ खोनासंबाय इसोरनिफ्राय ब्लेसिं मोनबाय बे गथ'आ थ' दायो मोजाङाव फैबाय जोबोद गोजोननाय मोनदों आं हले गोसोखौ बिराद बे आङो दहायबो आङो आंनि लोगोजों रायज्लायना आं गाबदों आरोना आंनि लोगोआ मा जाखो नोंलाय होनलायदों आंखौ पार्लारावहाय आं बिसोरखौ गोसोखांनानै आङो थानो हायैनि आं दुखानावबो गाबखांबाय आं दहाय आंनि लोगोआ मिथिगौ प्रुफ दङ ओमफ्राय आं जेने दायो फैनानै गोजोननाय मोनबाय आरो एकदम प्राउड फिल खालामदों आरोना आं गावखौनो माने नायफैनो हानायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आङो माने थानोनो हायाखै आं बे गथ'नि थाखाय माला थांनो मोनगोन माला बिदि सानबाय थानानै आरोना थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आरो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोंनि इसोरनिसिम बिनां संनायनि थाखाय गासैनिसिमबो आरो जोंनि महिला ग्रुप ना जोंनि महिला ग्रुप आइजोफोर आं ग्रुपाव हरनाय जायनाखि आर'ज खालामग्रा आइजोफोरनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरबाय आरो नै सना नै ओरैसो आयै सना दाउदै आयै सना दाउदैखौनो ने दिनैसो नायफैनो मोनदों ओरैबा बोलो सना सना दाउदै दाउदै खावलाय खेबलायदों नायलाय हमस्राबाय ने खावलाय खेबजाबाय आंखौ दिदियाबो खावलाय खेबो गोखा जाबाय आं थांनाय मुलुगानोसो जाबाय दैमोनाबो जायो
nè yêu này đây nè hello hi nè hello nè xem nào hả mini dơ chỗ này mini dơ ile chết mini dơ ra ngoài nè chỗ nào ay gì cute mini dơ này hả cute mini dơ cute mini dơ này cute mini dơ hả ay chào đi đi cho na cái này 그거 좀 피병네 행이네 네 솔리데 나이들 모바일 나이들 ông giờ cái gì 나이들 능 나이네 모바일 나이네 대낭 나이겠 소나데 대낭 나이겠네 아침 나이겠네 네 kawan agak nego dengan okey Para kat pun kena Sekarang cakap moment. itu bisa deh 지시는 거야 나이들 모바일 능 나이들 하나 네 카메라 네 hello deh hi hello 이제 안 돼, 이거. 짜증. 짜증은 짜증이네. 네? 소나? Gezan tadi kilometer 36, 37 kilometer aja. terbaik. Sunayana, daudiyana, kaulay umtalay tu. Kawain sunagid ba naman? Kawain din, karnagid din. Kawain din. Macam ni dah. Waris kilometer dapat ya, nanti lah. para kena 참 수고 하시지. Chana banana. Nè. Chana banana. Ai đâu đi. Cứ lui thật vâng được là. Nè. Nó trăng cho bài nhé. Số này anh nó trăng cho bài. Nè. Làm hỏng nhé. Nhưng chị kìa lên thần nhá. Chị chứ, cái nắng thần chị không tí. Cái nắng thần đừng đi nơi. Nơi, baby nơi. Chị nơi. Isi man bayo rin sigo man biya na. Pero. Buji được người ăn này cỡ. Người buji được. Ay, nice được. Lay bé nữa. Này rừng thật vậy. 그게 풍부하네. Dia 이거 lagi si nangba. Buramene. Kakak bulan. Saya jawab tadi. Semak sebenarnya. Ay, ini lagi. Kalau mau itu kau selalu jalan nangan. Sana. 아이 Ajinya. 아직은 나왔다. Jauh di thona này ai singa su cái đấy ngỏ vào đây làm được không ạ? Sao vậy? Và
बिदि जादों नारायाना खननै खालामनानै गोसो खांनायावहाय जुदि खांनानै साननै सानथामनि उनाव हाथारथि जानो हागोन आरो आरो फारसे खालामफिननानै मेचिन लाबायनांगौ जादों गावसोर कल खालामनानै मोखायो ना फैयो बेयाव लांनांगौ माने थांनांगौ जायो दाथ' जोबजोब्बाय नालाय रिलिज हरखाबाय रिलिज हरखाबाय थांनांगौ सय मासनि उनावहाय गुवाहाटियाव स्टार्ट खालामनांगौ स्टार्ट खालामो गुवाहाटियाव स्टार्ट खालामनाबो बेयाव रिपर्ट खालामनांगौ आरो गावसोरसो नायग्रा रिपर्ट नाम्बार बायदिसिना iya jangan dipasang दासिम ओंखाम जाखांबाय मा दौदों बेनो गाइखेर फिटिं खालामदों ना बेलेग गाइखेर gồm là phải là ơi sao nè ơi ơi nhưng này nè này nè hả chị thắng đấy đúng không chị đồng hồ mà đi chị đồng hồ này lại đi này xuống đây này lại hello hi Didi hi 아야 미니 봐보셔 미니 봐보셔 hi hi
hwnna aयै दाउदै फिसा आव होनदों आंखौ आव होनदों आव होनदों नोङो आंखौ आव होनदों बोलो नायनि जानांगोनसो बियो जागोनसो बियो आयै gosok zaden mami dia nào đâu mama itu ba Tuna banana nih tuna nih Bela sama ayo tuna orang beda Sao lại ra cả mà đây ăn lần hay sẽ ok bây đang đợi bây giờ đi xí này về học nó mà ở trên nào đi con ta chứ mà có chúng ta dân đủ đang mà chạy cái lửa chung con đã là có bố đi nào ấy mình lên bảo Tinang lu gimana dia sudah deh, tinang lu gimana jangan nih, neng dia pada nang thang kan deh, asal deh, mau apa nih orang macam, mana lah yang sekarang ini apa, mau itu hai, sini apa, sana deh, sini deh, bima itu sini deh, ni, sini lagi, terus. Tuna, tun neng deh, mimi jana tun deh neng deh, deh jadi, tuna dah udah, bibar malah, ne, nenga, tuna, tun deh, udah neng karbai, ukhibai. Minggu फिसा जालांलायबाय उन्दुनो ओंखारनाया आयो अना फानानै उन्दुबाय उन्दुनोनो माबादोंमोन बुराबदों हा टाइम जाबाय मोजां फुथु लांबाय सन्ना बानायै अन्थावथावनो गालांनो बागुलायबाय आहासो आंनाबो फिसाजोआ बिदिमोन नालाय गोरलैयावहाय अन्थावथावनो जि बरिया उन्दुबाय ने बैखौ गियो दै गथ'फ्रा सरि दे उन्दु दे उन्दु सना आयै सना बिमाया दे उन्दुहरदो दे थांसै सना जों दे
जों थांसै सना दे नोंबो उन्दु दे आयु नोंखौ फोजानायसो जाबायहाय उन्दुखानायखौनो थांसै सना दे आयु दाउदै ए थांनाङा आयु दे उन्दु सना दे सानाव मोनबा आराम दे थांसै जा जेबो नङा आयु आंसो फैगोन साननानै फैनायानो जायासै फैसो नांबाय थादो हारसिं गारबोनाङा औ दे हामबायसै मोजाङै दे गोदान भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन गोजोननाय थाबाय गासैखौबो